खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 मे 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन, बयनिबो गोसोखौ दिनै जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। जायखिजाया खामानिखौ दिनै मावोब्ला जेरावबो मावफुंनो हागोन आरो मोजाङैनो जाफुंसारगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव खुसिनि दैबो बोहैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। दिनै जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जेरावबो जाफुंसारगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क छ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आयआ बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ गोबां मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ढ ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि जिंगाया बांगोन, मानोबा गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। गोसोआ दिनै उसुखुथु जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। माबा मोनसे
नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो गोबां खामानि मावफुंनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। बहाबा दावबायहैनो खाबुबो मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन आरो बेखौ मावफुंखांनानै गोसोआ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो गोदान खामानिखौ दिनै जागायजेननोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा हरखाबै लोगो मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ दिनै बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन गोबां मोजां आरो गोदान खाबु फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंगोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि अनसायनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन जायखि खामानि मावा मानो दिनै मावफुंनो हागोन आरो गोसोनि साननायफ्रा फारि फारि जाफुंजोबगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन दावबायनाया जाफुंसारगोन सुथुरखौ फेजेननो हागोन सोरबाया गाज्रि नोजोर होखोमादोंब्लाबो बेखौ फेजेननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिया दिनै मोजाङैनो मावफुंजागोन आरो सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।